गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आइ आफा बिदा गासैखौबो माने बेयावहाय दा चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल गामि बेंटल बाजार बास स्टेन्ड खाथि आरो बास स्टेन्ड बेयावहाय दा आङो मोनसे दख'ना दखान खुलिनाय जादों बेयावहाय माने गासै गाननाय जोमनाय मोनगोन आरो दख'ना जोमग्रा ओमफ्राय ब्लाउस ओमफ्राय गामसा आर'नाइ गासैबो आरो ओमफ्राय बिदिनो गोजां बोथोरनि थाखाय सुइटार आरो गथ'फोरनि गस्ला बिदि गासैबो मोनजोबगोन आरो हाबानि जि नांगौ देलायग्रा आरो हाबानि गासैबो देलायग्रा बिदि मोनगोन आरो लोगोसे हिन्जावफोरनि देलायग्रा क्रिम पाउडार साबोन बिदि मोनजोबगोन आरो दा नोंथांनि बुस्थुफोरखौ लांफैनो रायजोफोरखौ ओरैनो खावलायो आं बेखौनो होननो सानो बयखौबो रायजो राजा आइ आफा बिदा बिनानाव बयखौबो अनसायगोन होननानै आसा थाबाय आरो दा माबायदि मोननो हागोन नोंथांनि अनलाइनफोरबो खालामनाय जादों अनलाइन खालामो नामा माबायदि पेजफोर दं नामा पेज माने बालें दख'ना सब पेज माबागोन आरो दंखायोना कन्टेक्ट खालामनांगौ मोनगोन कन्टेक्ट नाम्बार होखादों बेयाव ओमफ्राय माबायाव होनानै होनाय जागोन आरो डिसक्रिपसनाव 6 नभेम्बर गोथार दिनै समबारनि फुंबिलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि बास स्टेन्डआव बे जायगानिनो सुदेमपुरि गामिनि बालें नार्जारिया दिनै बेहाय बालें दख'ना दखाननि मुङै मोनसे बर' माहारिनि गाननाय जोमनायनि मोनसे दखान खुलिदों दिनै जोङो गोग्गानो हायो जोङो गाव गावनि माहारिखौ जौगाहोनो थाखाय गाव गावनि माहारिनि गाननाय जोमनायखौ जोङो फेहेरनो थाखाय दिनै बालें नार्जारियाबो दिनै बर' माहारिनि गाननाय जोमनाय दख'ना साद्रि ब्लाउस आर'नाइ बेजों लोगोसे आरो गोबां हयथ' उनफ्राव हौवाफोरनिबो गस्लाफोरबो बहननानै बेवहाय फाननो हागौ दा बेवहाय जोंहा बर' आइजोफ्रा गोबां माने बेहाय सुबिदा मोनगोन मानोना जोङो गोजानाव थाङालाबानो जोङो नैबे गावनि जायगायावनो बालेंनि बे बालें दख'ना दखानावनो जोङो फैनानै जोङो गावनि गोसो बायदियै जोङो दख'ना साद्रि नांगौसिबां आर'नाइफोर जोङो बासिनानै जोङो बाहायनो खाथियावनो जोङो माने मोननो हागोन दा बालेंनि बे दख'नाया बेजों लोगोसे बालेंआबो गावनि माहारिनि गावनि बर' हारिनि जि गाननाय जोमनाय बेखौबो बे संसाराव बुहुमाव माने बयनोबो दिन्थिनो हागोन दा बेनि बे दख'ना दखाननि दारैनो हयथ' जोंनि बर'नि गाननाय जोमनाय बेफोरबो माने गुबुन गुबुन माहारियाव माने मिथिहोगोन दिनै जोंनि बे बेंटलाव गोबां माने माहारिनि मानसि दङ दा बर'ल' नङा दा बर' माहारिनि बे गाननाय जोमनायखौ जाहाथे जोङो गुबुन माहारिनि सिगाङावबो जोङो दिन्थिनो हायो आरो गुबुन माहारियाबो इयुनफ्राव जोंनि बे आर'नाइफोर बायदिसिनाफोरखौ बजबनानै लानो हायो बेखौ दिनै बे बालेंनि दख'ना दखाना जोङो गोबां गोहोम होगोन होननानै आं सानो आं आसा खालामो दिनै जि बे बालेंनि दख'ना दखाना दिनै जि बेवहाय बेंटलाव खुलिबाय बिनि दारैनो जोंनि बे ओनसोलनि आइजोफ्रा गोबाङै माने सुबिदा मोनथों आरो बालेंआबो जाहाथे माने बे सुबिदाखौ होनानै बिनि जिहेथु माने दिनै बेखेवनाय बे दखानाबो जौगाथों बयबो जाहाथे जोंनि बे बर' माहारिनि आइजोफ्रा बे दखानाव फैनानै गावनि गोसो बायदियै दख'ना साद्रि आर'नाइ ब्लाउस बायदिसिना बेवहाय जि मोनो बेफोरखौ जाहाथे माने बायनानै बाहायफैनो हाथों आरो बालेंआबो बेनि दारैनो जाहाथे माने आरो साबसिननिफ्राय साबसिन मुवाफोर लाबोनानै दख'ना दाम गोसानि दख'ना लाबोनानै जाहाथे जोंनि बे ओनसोलनि आइजोफोरनो माने खाथियावनो मोननायनि सुबिदाखौ होयो जों बेखौ आसा खालामबाय बेखायनो आं दिनै नैबे बालेंनि दख'ना दखाननि दारैनो जाहाथे जोङो माने
गाव गावनि माहारिनि जिथु गाननाय जोमनाय बेखौ जोङो जेरावबो जोङो दिन्थिनो हाथों फोसावनो हाथों आरो माने फेहेरनो हाथों होननानै आं आसा खालामो। दिनै बालेङा नैबाव दख'ना दखान होनानै जि माने बेवहाय दिन्थिबाय बेबायदिनो जोङो दाब दाब जायगायाव जोङो गाव गावनि माहारिनि गाननाय जोमनायखौ जोङो माने बयबो जाहाथे माने बिदिनो बाहायनानै जाहाथे जोंनि माहारिनि जिथु माने गाननाय जोमनाय बेफोरखौ जाहाथे फेहेरनो हाथों आं बेखौ आसा खालामबाय। दिनै बालेङा जाहाथे माने मोजाङैनो मोजां बे दखानखौ माने सोलिलांनो हाथों, साबसिननिफ्राय साबसिन जालांथों, बिनिफ्राय जौगासिननो हाथों आं नैबेखौ इसोरनि खाथियाव आसा खालामबाय। दिनै जोंहा नैबेवहाय बालेंजों लोगोसे बालेंनि जिथु माने बेवहाय लोगोफोर दङ बे लोगोफ्राबो जाहाथे बालेंखौ सहाय होथों, बिनि दख'ना दखानखौ फेहेरनाय, बिनि दख'ना दखानखौ माने जौगाहोनायाव जाहाथे माने मदद होथों आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसे दिनै नैबेवहाय जोंहा निउस चेनेलनि जितु मेडियाफोर फैनानै नैबेवहाय दिनै बेवहाय बालेंनि दख'ना दखान बेखेवनायखौ मदद होफैबाय, थुलुंगा होफैबाय। नैबेखौ आङो दिनै नैबे बेंटल गामिनि सासे गावबुरा जानानै आङो गासैखौबो आङो दिनै साबायखर बावबाय। नाथाय बालेंनि दख'ना दखाना जेरावबो नैबे मेडियानि गेजेरजों जोंनि बे चिरां जिल्लायाव जेरावबो जाहाथे गोसारथों, जेरावबो जाहाथे मिथिजाथों, जाहाथे बयबो जाहाथे बालेंनि दख'ना दखानाव फैनानै गाव गावनि नांगौ मोजां मोजां मुवाफोरखौ जाहाथे बायनायनि खाबुखौ लाफैनो हाथों आं नैबेखौनो नैबे मेडियानि गेजेरजोंबो आङो चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव थानाय गासैबो बर' माहारिनि आइजोफोरखौ आङो खावलायो जाहाथे माने दिनै बेवहाय फैनानै नांगौसिबां गाव गावनि लुबैनाय बेफोरखौ जाहाथे माने बेवहाय लांफैनो हागोन आं बेखौ दिनै नैबे दख'ना दखानखौ बेखेवनायनि लोगोसे आङो गासैखौबो साबायखर बावबाय। मेडियाफोरखौबो आङो दिनै हेफाजाब होनायनि थाखाय आं साबायखर बावबाय। लोगोसे दिनै बेवहाय दख'ना दखान खुलिनायाव जायफ्रा बेवहाय जायगानि मानसिफ्रा सहाय खालामबाय, आइजोफ्राबो सहाय खालामबाय, बालेंनि लोगोफ्राबो सहाय खालामबाय, आं गासैखौबो साबायखर बावनानै आरो खेबसेबाव आङो नैबे चिरां जिल्लायाव जाहाथे गोसारथों, चिरां जिल्लाल' नङा दाब दाब जायगायावनो जाहाथे गोसारथों नैबे मेडियानि गेजेरजों आं मेडिया बिथांमोनखौबो आङो खावलायबाय आरो दिनै बिथांमोनखौबो आङो साबायखर बावनानै आङो नैबे दिनै बालेंनि